लादोलै आदा मोनसे है तारिगा नाङा होदोलै आंनो मानो बुजियाब्रा मा घन्टानो अख्रा खालामगासिनो आरे भाई बेनो नोंनि मस्ट लेटेस्ट आपडेट प्लान खुलिदो मोनसे खुलियालां रखर एलाइसि तेलाइसि नाङा आंनो है जाम्बासोलै नोङो उननि खोथा मानो सानाखै नोङो बाद दे उननि खोथा आजियासो कालिनाय जि मोनो गखानांगौ बेंकआवनो फैसा दानजानो गिना जमा दोना आङो आरो एलाइसि खुलिनो थिनदों आंखौ आरे लाइफ सिकिउरिटिनि बाथ्रा दंलै आदा सामथाय दिनै एसे गाबोन एसे फैसा जमा दोनथुमलाबा उनाव माबोरै सोलिनो है खुलिया होनदों रखर एलाइसि तेलाइसि मा नोमफा खर'नो बुजायबाय थादों नोंलाय है आदा आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंलै भबिसतनि खोथा बुंदों आदा साला नांगौ जायोब्ला आङो उननि थाखाय बाहायनो फैसाखौ हा सिङाव फबना दोनगोन अब्लाबो बेंक एलआइसिफोराव आं गैया दै गैया हाब माथो आदायालाय गंगारि नांदेरनाय अखाथारलै गावनि खोथा साना हा नोंलाय गथ' गथायनि खोथा साना होमबा मा मुरा सानबाय था नोङो बेयावलाय फेदेरनांगौ फेदेरबाय फोरोंनांगौ फोरोंबाय साननो हानाय मावनो हानाय बुजिनो हानाय जाबाय बेयावलाय बिमा बिफाखौ मानो लामा नायबाय थानांगौ जाखो बेखायनोथ' बुंदों आदा बिसोरनि लाइफआ उनाव इजि जानायनि एलआइसि मोनसे पलिसि खुलिना हो दरखार लागा माय आमार लागा आंनो जानो थोआ आरो बिसोरनि एलआइसि खुलिना होनो गावबागाव आर्जेन्ट गावबागाव जालांजोबनांगौ जेद माथो आदा नालाय गावनि सम्पति गावनो सैख्ल'लांजोबफिननायनिसो धान्दालै माखौथो बुंदों खाव दाव जाव हे हामारा जीवन थैबा बहा लांफानो दहायनिफ्रायनो बिदां खोनागासिनो आङो मा कम्पानि हा कम्पानि नङालै बाजै खावसे गभार्नमेन्ट बुस्थु एलआइसि माने लाइफजों माने सोमोन्दो गोनां बुस्थु एलआइसि लाइफ इन्सुरेन्स करप'रेसन माने रेसन मोनजागोन नामा एसे बाजियाबो जे आरो एलआइसि माने लुटिनानै इनकाम खालामग्रा एलआइसि माने लुटिनानै इनकाम खालामग्रासो है आदा नोंबो जे आरो जात असरा बाथ्रा बुङोलै जिखियानो जा ना खुलिया थांदो आरे आदा नों खुलिना हा आं नोंनो जास्ट एसे बुजायना होनि हे आरो लिरनासो बुजायबावनो नागिरदों रखरा गोसोफोरखौसो गलि होजोबसिगोन बे र' आदा बाजैमोन नोंसोर बाथ्राखौ बुजियाखैना आं बारा मोजां मोनाहाय बेफोरबायदि कम्पानि एलआइसि तेलाइसिफोरखौ बाजै नोंसोरनि मोजां माने आंनिबो मोजां तर बेला मुर बेला सियाले कान्दे गुदुर बेला नोंसोर थांना था आंखौबो थांना थानो होब्रा खोनासंलाय आदा बाजै नै खोनासंलाय सापस धरिलक हमना ला बोसोरसेयाव नोंसा 10,000 दोनहरबाय हा बोसोरनैयाव 2 सानजाबजि 20 आरो सुदि मुलि 25,000 बोसोरथामाव बिदिनो 40,000 बोसोरबाव बिदिनो अनेक फैसा माने मानि इन्टु मानि एभेलेबेल मानि जोबोर इन्टु जोबोर बुरजा मानि मानसि इन्टु मानसि बुहुत मानसि फैसा सानजाब फैसा तामाम फैसा आरो गथ' गथायफोरा हाबा जाया होमबा अब्ला हाबा सानजाब हाबा जोबोर हाबा जुलि इन्टु जुलि तामाम जुलि जाला जुलि आरो फिसौ जाया होमबा फिसौ इन्टु फिसा अनेक मानि बोसोरसेयाव 10,000 करिल' दोनलांलाय तामाम एग्रे बेग्रे फैसा जाहैगोन रखरा आरो नखराव सैमा अमा फिया होनबा बिनिबोथ' लन मोनगोन ना सैमा बुन्दि इन्टु सैमा बुन्दा सैमा टंला अमा बिमा अमा फिसा इन्टु अमा फार्म बोरमा फान्था इन्टु बोरमा फान्थि बोरमा साग्ला बोरमा मेन्दा अनेक हाब बिदिब्लाथ' जोबोर फैसा मोनहैगोनलै माथो माखौथो बुंदों एलआइसि खेबसे खुलि जीबनभर टेनसन लेने का दरखार नहीं अले बेथो बिमा मा सानो नोङो खुलिया बिफा खुलिया बिनि स्टेप बुंनायावनो गोजावो नामा बाजै इउ आर बुस्थु टु नट आन्डारस्टेन्डिं आं नोंसोरनो एथ' मोजां अफार होदों मास्ट प्लान आनलिमिटेड मानि आनलिमिटेड इनकाम आनलिमिटेड सुद माने अल आनलिमिटेड आर्निं होनो बिदिखौ बिमा एथ' बुरजा फैसा मोनमारोबालाय खुलिनाया हाममारगोन नंदांलै आदा खुलि मा टेनसन लादों आं दंना नोंसोर बोरायबा बुरैबा बेसे फैसा जाहैगोन सानना नाय एग्रे बेग्रे सिथ्लायाव बस्थायै बस्था फैसा गारफैगोन फैसाखौनो गान्दु लानो हागोन फैसानि लेप बानायनो हागोन फैसानि बिसना सादर बानायनो हागोन आरो फैसानि गामसा फैसाखौनो दख'ना गाननो हागोन बाजैयाबो बिदिब्लाथ' खुलिथारनाया हामथारगोनलै मा फिसा मा जादों सोर बेलाय फिसा नै माबा एलआइसि एजेन्टनो एलआइसि खुलिनो थिननायाबो एलआइसि हाब माथो बेथ' डेन्जार बुस्थुसो एलआइसि माने लिमिटेड इनकाम करप'रेसन माने जेसेबां दोनो इसेबां खिनिखौल' मोनफिनो जेबो लाब गैया बिदिसो मा गोदाव सोराव गथ'फ्रा बेलाय दोनखाना आफा गथ'
बहा सोलोंनाय नोंलाय एलआइसिनि फुल फर्मखौलाय हा माबा मामुलि टेलेन्टेड गथ' बादि मोनदोंलै आंखौ बे I am the first class top student of Bekar University. I am the metric pass of Guwahati University. I am the metric fail in Oxford University of USA. Then why should I am not knowing like this and not understanding igi bustu tu? ये देखो ना मेरा बेटा फिसा साइन गेंदार बुस्थुलै माथो आफा खुलि खाना दै एलआइसियाव मानसिया थैबासो लाब जायो मा थैबायलै दखरा बाबु हामा हामा मा जानला मोनला होनलाबायदों नोंलाय नोंसा बाबाया थैबा नोंहासो लाब जागोन उनाव बुरजा फैसा मोनगोन खुलिनो हो जाम्बा हा मा होनदों आफा माबा एलआइसि खुलिनानै नोंखौ बुथारनो होदों नों थैबासो बुरजा फैसा मोनगोननो जाना बे गथ'आ सिखाखौ खायखे लायलाय बिमा एखे गारदावनानै खुमब्रा फिथाइ बायदि सथाम दानसनलां साला बुथारनो थिनग्रा मानसिया साला थैयाबा सासे हिनजाव लाबावनोसो सानदों आरो मा सरि रागाजों माजों माबासो बुंफ्लांलायलांबाय आंना गोदान बोसोरावनो पिकनिक जाहैलानामालाय पिकनिक जाहैनांगौमोनलै दारागाव सकिफोराव अले बेटे हिनजावा खानैसो लांबानानै बयाखै सुन्दरके गाहामै पिकनिक जाहैनांगौमोनथ' फिक्स खालामदोब्रा होनबालाय हालुरि फामियामोनखौ लांफानोसै नोंना बाथै लोंबाथाय सिख्लाफोर जिल' बारजा बारजा मोसा फानो नागिरोलै बेखौथ' बाय आं मिथिगोनो जाम्बाफोरलाय बेफोरथ' पिकनिक जानायनि आसोल मजाब्रा आंगा माया बरनाम सिमिनि बेफोरावथ' क्रेडिट लानो रोंनांगौ मा रकम मानसिलै गुसुंग्राया मारैबा हिरि सदर बदर केटेटारो पिकनिक जानाय माने मा जाखावनाय लोंखावनाय बेरायखावनाय मोसाखावनाय बेफोरथ' पिकनिक जानायनि आसलि मजाना ओइनो बोरै होनजानो आरो सिख्लाफोरजों गेजेराव मोसाफानो मोनबाथ' जाखावबायसो डाबल इन्टारेस्ट बेबार खिन्थु इदि आंगा मांगा जानो मोननाय नङा दे थांग्रो मोना संनाय खावनाय लाहार फाहार खालामनांगोन खायसेया मिथिगोना थांग्रो मोना जायगा बेरायनायल' थान्दा लायो ओमफ्राय संनाय खावनायावबो थाफाया ओमफ्राय मोननाय खिनियावल' ग्रोब फैनोसै आरो देबा संगोन दे आङो खिन्थु सोरबा खाथियाव थाफायाब्ला साखिनानै फोजोबलांगोन दे आंना एसे सभाबा गाज्रि दं ओइ सेंग्राफोर सोरबा मा गोदाव सोराव जगोमोलाबायदोंब्रा नोंसोरलाय बेकारनो सोरलाय रोङो मा जाता पेता खोथा बुंफैदैयाव जोंखौ बेकार बर' सेंग्राफोरखौल' नुयोलै बिदि जगोमोलाबायना थानाय दखान पाहार हाव मांगा मांगा असिना बासिना खोथा बुंफैदोलै बिगुर बेरलाबनो लुबैदों नामालै बेकार थाना सेंग्राफोर बेकार थाना दानि दिनावबो बेकार थायो नालाय जोंफोर बादि जा मिस्टार मा मावो नोंलाय बुंनो थाङोब्ला बुहुत गिदिर साख्रि मावलां फंबायमोन आंना साख्रियानो बेरायनायल' माने मानसिफोरजों रायलायनाय साख्रि माने जेसेबांनो मानसिफोरजों रायलायो एसेबांनो आंना दरमाया बारायो मा रकम साख्रि लैयो खोथालाय आदा मा पात्ता एलआइसि एजेन्ट मावो आङो एलआइसि एलआइसिखौलाय माथो खोनाबाय थाखायो आरे भाई एलआइसि बाबो अनेक रोखोमनि एलआइसि थायोब्रा आंना स्टेटनि नंबावा आंसि काउन्ट्रिनिबो नंबावा इन्टारनेसनेलनि एलआइसि मिथिगौ बादा नोंनि खोथा बिसि माबा हिरि दुगा खोथा बुंनाङा एलआइसि पलिसिफोर खुलिनाय दंना गैया नोंसोरना फंबायमोन गैया दाबो खुलिना लायाखै मोनसे खुलिना ला देनां कत मेरला फैसा जागोन ने जाम्बा गेदालै नोंसोरो नाङा दाला कुलिया सेंग्रा बैसोआवनो मोनसे खुलिना ला फंबायमोन आं नोंसोरो मोनसे खुलिनो हागोन दै आरे बुहुत फेसिलिटि दं बुहुत बेनिफिट दं डेट बेनिफिट मोनगोन मेचुरिटि बेनिफिट मोनगोन रेबेट मोनगोन लन्स मोनगोन प्रफिट पार्टिसिपेट मोनगोन माबा मोनगोन आइडल प्लेन मोनगोन इनकाम टेक्स बेनिफिट मोनगोन लाइफ कभार मोनगोन आरे बुंनो नाङालै अनेक फैसा जुदि आं खुलिनानै गाबोन थैलाङोब्ला आं बेसेसो फैसा मोनगोन बुहुत फैसा मोनगोन बस्थाब्रैसो मोननो हानाय आं थैलाङोब्लालाय आंलाय बोरै मोननांगौ जाखो आंनि न'खरनियासो मोनगोन दा बेखौथ' बुंदोंब्रा फंबाय अनेक लाख फैसा मोनगोन माथो थैयोब्लासो लाब जायोनो एलआइसियाव नोंगोना बेनिफिटआ बांसिन आरो ओरैनोब्ला बे एलआइसि खुलिया लाबा उनाव टेनसन गैया जायो फैसानि थैलाय उजिलाय जालांनो हागोन माने थैनानै उजिफिनबा जाफिननो हागोन नोमाया खोथा दैयाव थैनायनि उनाव जाफिननो हायो एलआइसि खुलिबानो हायोलै फंबायमोन माखौथ' बुंदों लाइफ इन्सुरेन्स जिबन सुरक्षा आरो थैनायनि उनाव सोरगो रायजोआव रायजो जाहैनो थाखाय इन्सुरेन्सनि फैसाखौ 120% मोनफिनगोन माने हरनाय जागोन सोरगो रायजोआव बेसे बुंथारबायो आच्छा नों थैयोब्लालाय आं बेसेसो लाख मोनगोन थाद फाग्लाफोर बिदि प्लान गैथ'वा
अब्ला जोंनाबो खुलिनायनि प्लान गैया हे खुलिदोब्रा थांनो बकिबाय दानाङायो ओइ जालाय बे सेंग्राफोरजों साला बिसि माबा इदि बकिबाय दादा सौवा जोबना हरनो मन जायो आं आसोलफोरना जेसेबांनो पलिसि खुलिनो हायो एसेबांनो लाबथ' साला पलिसिफोरखौनो नागिरा मोनला दानि दिनाव जारलालै बिश्वास होनाय बुस्थुआनो गोमालांबायलै मानसिफोरनाव साला बे सुवा खावा कम्पानिफोराबो सानैसो फैज्रांगोन थैलांगोन ओमफ्राय जोंखौसो माबा कम्पानि माबानि आरि होननानै बायदिसिना एरावला बायसिब्रा अबसे कम्पानिया थैया देसुं मानसियासो गाव मावनो हायाबाथाय कम्पानिखौ दाय होयो मा बेदों हारसिंनो बखिबाय थाखो रलै रखरांबा पलिसि मोनथारैनि माथा गरम जादों दासो? साला ओरैनोबा गुन्दै गोमाहां जादों आरो मावबाव नेटवर्किं बिजनेस मावगोनानो आइ एम दा माल्टि पार्पस बिजनेसमेन एलआइसिबो मावगोन नेटवर्किं बिजनेसबो मावगोन बेखौनो जागासिनो साला खियाखो ओइ सना बेफोरखौ बाद हो फै एसे खाथियाव लुकुर लाखुर मा आरो मा बाव जाम्बि गोबाव जाबाय माथो हाय पेन्नाबाथाय आया दै साला बिदिखायनोथ' साला सिख्लाफोरखौ नायफ्लांनानै नायफ्लाङोलै आङो खाय दिले घन्टा ओमफ्राय र' गाइस भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो सेकेन्ड पार्ट नांगोन ना कमेन्ट्स खालाम दै गासिबो